खुलुमबाय आं बड'लेण्ड इउनिभार्सिटि स्टुडेन्ट इउनियननि जेनेरेल सेक्रेटारि जों दान्दिसे सिगां खौरां बिजोंनि गेजेरजों खबर मोनदों जि 6था जनजातिनो आसाम केबिनेटआवहाय एसटि खौहाय एप्रुभ होनाय जाबाय बिथांमोननो एसटि होनाय लोगो लोगो जोंहा गोबां खहा जागोन जोंनि थाखानाय थामोनथा मोनथाय आरो रैखाथिया जोंहा गैया जालांगोन बे खोथाखौ जोंनि माखासे लिडारफोरा मिन्थिया नामा बिथांमोनहा बुजिया नामा बिथांमोनहाबो मोनथिगौ बिथांमोनहाबो बुजिगौ जोंहा बेसेबां खहा जागोन जोंनि थामोनथाय रैखाथि जोंनि मोनथाया गैया जागोन बेखौ मोनथिखासेयावबो दिनै बिथांमोनहा दिनै पलिटिक्सनि थाखाय बिथांमोनखौ एसटि होनाया जोंनि थाखाय मोजां जायाखै आरो जोङो बेखौ माब्लाबाबो गनाया आरो जों जुजिगोन जों बयबो जुजिगोन Tribal unity, long live! Long live! Long live! 62 long live! Long live! Long live! आरो बेखौ नायनानैनो गाबोनहाय बड'लेण्ड इउनिभार्सिटिनि गेटआवहाय जों बयबो सोमावसारगोन जोङो प्रटेस्ट खालामगोन जोङो एग्जाम लिरा जों एग्जाम लिरनानै पास जानानै जों मा खालामबावनो गाबोननो जोङो जेनेरेल जानो थांगासिनो जोंहा जेबो थामोनथाय रैखाथि मोनथायानो गैलाबा गाबोननि सानसेनि एग्जामखौ जों लिरनानै मा खालामबावनो जों प्रटेस्ट खालामगोन एग्जामखौबो जों लिरा आरो गभर्नमेन्टनि एगेन्स्टआव आरो बे एप्रुभेलनि एगेन्स्टआवहाय जोङो प्रटेस्ट खालामगोन आरो बयखौबो बड'लेण्ड इउनिभार्सिटिनि स्टुडेन्ट आरो स्टुडेन्ट नङाब्लाबो जाय बड'लेण्ड इउनिभार्सिटिनि साखाथियाव थायो बिथांमोनखौबो आं अननानै खावलायहरो जे जातिनि खाथेराव बयबो फैनांगोन आरो लोब लोब बाहागो लानांगोन जय बर' हारिनो जय सिसिटुआनो ट्राइबेल इउनिटि लं लिभ सिसिटुआ लं लिभ हिमन्त बिश्व शर्मा हुसियार बिजेपि हुसियार गोजोन्थों Berani नोंथांमोननि गेजेराव दिनै मोनसे बिराद धामाका भिडिअ बिराद दुखुनांथाव बाथ्रा आरो साननो गोनां बाथ्रा लोगोफोर आं नोंथांमोननि गेजेराव दिनै मोनसे भिडिअ होनोसै माने बिराद दुखु ओमफ्राय आं इन्ट्र मोनसे भिडिअ होनाय जाखाबाय आं बेनि सायाव फुल डिटेल नोंथांमोन डिसकासन खालामगोन मा जानो थांगासिनो दं आरो बोरै जालांगोन आरो बेयाव मानि थाखाय बिथांमोना लाइ मोना आं बे बाथ्राखौ नोंथांमोन रायलायगोन दा बे मोनसे रायलायनायनि सिगां नोंथांमोन मोनसे भिडिअ होनायदों आङो मोनसे एडभार्टाइज होनो नागिरदों एडभार्टाइजआ बेनो फोसावथाया बेनो जे नोंथांनाव जुदि फाइल्स बेराम जादोंबा लाजिनानै दाथा नोंनाव जुदि फाइलआ सबसे गिदिर बेराम जाना दङ बेखौ नों फाहामनो थाखायबा नोंथांमोननो कन्टेक्ट नाम्बार होगासिनो दंखायो बाव कन्टेक्ट खालामदो आरो फाइल्स जानाय प्रेसार स्ट्रक जानाय सुगार जानाय माने सुगारजों जायफोर हामख्रेंलांनानै सेहेरा गोमालांजोबदों नोङो पिकाआव फैफिनगोन नोंनि सेहेराया फैफिनगोन आरोखि बे नोंनि मुलिखौ जाबाय थाबा नोङो माने पिका फैफिनगोन नोंनि सेहेराया आगोलनि जे सेहेरा दङ बे सेहेरा फाथिया फैफिनगोन आरोखि सुगारना ओमफ्राय नोङो हाइ ब्लाड प्रेसार जानाय बेबो नों जागोन ओमफ्राय आथिं सिं सानाय जानजि सानाय बिराद सानाय दं ना मानसिनाव केन्सार बेरामफोर जानाय ओमफ्राय गन्थंआव साइनिस बेराम जानाय गुग्रा बेमार जानाय हापानि जानाय टनसिल जानाय बिभिन्न रोखोमनि माखासे जायफोरनाखि बेरामजों नोंथाङा जुदि भुगिनानै दङब्ला बा नोंथाङा बिराद रोखोमनि बेमार थायोथ' मानसिनाव अन्थाइ जानाय किडनि अन्थाइ माने ओमफ्राय गलब्लाडार अन्थाइनो ओमफ्राय टिउमार जानायनो उदैयाव दै जमा जानायनो बेफोरबायदि बेरामजों भुगिनानै दङब्ला नोंथाङा थाब कन्टेक्ट खालामनानै फाहामथाय लाबानो जाबाय आरोखि जब फैदो गुबै बाथ्रायावहाय स' नोंथांमोना नुखाबाय दिनै ससियेल मिडियाआवहाय दिनै मानि थाखाय बड'लेण्ड इउनिभार्सिटिनि बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि फरायसाफ्रा दिनै मानि थाखाय मैया माने सोमावसारनो गोनां जानानै फैदों बिथांमोना दिनै एग्जाम दंब्लाबो दिनै बिथांमोना एग्जाम लिरा होननानै दुखुजों मानो नोंथांमोना आं खिथानायदों दिनै बेवहाय जोंनि माखासे बिटिसिनिबो बिराद भुल दङ जाय बिथांमोना बारे बारे इउनिभार्सिटिनि बाथ्रा बुंदों आरो दिनै बिथांमोना दिनै सरकारजों गोरोबनानै थानानैनोबो बिथांमोना दिनै माने अबजेक्सन गैया बेबायदि मोनसे नन अबजेक्सन गैया होननानै बिथांमोना हरबाय आरो बिथांमोना दिनै खुगाजों बुंबाय नाथाय माखासे बाथ्रा खिन्थु बिथांमोना जायफोर बाथ्राखौ दिनै बुंबाय थादों होनबाय थादों स' बेफोर साननो गोनां बाथ्रा गोरलै बाथ्रा नङा बेफोर बे लाइ होनाय बायदि जाबाय जोंनि बिटिसि गभर्नमेन्टआ लाइ होनाय बायदि जादों दा दिनै आसामाव अर जोंफिनगोन नोंथांमोना नाय जाय हारिफ्रा जाय मानसिफ्रा जोंखौ मुगैयोमोन जोंखौ नासयोमोन जोंखौ सोबख'योमोन जों एम्बु जाग्रा होननानै जोङो खांख्राइ माबा जाग्रा होननानै जोंखौ मुगैयोमोन हो बेंक जाग्रा माबा जाग्रा हेनथेन जाग्रा होननाय नाथाय बेफोरबायदि मुगैनाय जों हारिखौ जों हारिनि बे स्टेटासखौ जनजाति स्टेटासखौ मानो बिखो बिथांमोना मानो नाखौ नुहुरखो आरो मा खालामनो नागिरखो माब्रै बिराद मोनसे साननो गोनां बाथ्रा रायजो जानो थांदों गोरलै जाला गोबां मानसिफ्रा बुजिया बे बाथ्राखौ खारन नों नाय जेनेबा जोङो बिसोरजों जाय बे मोनद' हारिनि मानसिफोरजों जोङो फेर फाथिनो हाया
बिसिनि टेलेन्टजों बिसिनि रोंनायजों जों जुजिनो हाया थारमाने साख्रि बाख्रियाव होन कलेज इउनिभार्सिटि एडमिसनाव होन बेखौ जोंनि मानसिफ्रा मानो सानाखै मानो बुजियाखै पलिटिकेलानो सानसे जोंखौ फोजोबस्रांगोन मिथिबायना पलिटिकेलानो हारिखौ रैखाथि होनो हायो पलिटिकेलानो हारिखौ दानो हायो पलिटिकेलानो एरियाखौ रैखाथि होनो हायो खिन्थु पलिटिकेलानो हारिखौ सानसे समाव फोजोबस्रांनोबो हायो आरो एरियाखौ बिटिसिखौ फोजोबस्रांनोबो हायो मानि थाखाय अनलि फर भट बेंकनि थाखाय बेखौ बुजिना लाखा रायजो नोंथांमोन स' जोङो थार जोङो दैदेनगिरिखौ जों मोनथिनांगोन आरो सिनायनो रोंनांगोन दा दिनैनि थारिखआव बेफोरबायदि जि जायफोर बिथांमोनहा आसाम आयेन आफादाव एप्रुभ खालामबाय आरो एप्रुभ खालामनानै बिथांमोना दिनै नखर मन्थ्रिनो भारतनि नखर मन्थ्रिनो बिथांमोना दैथायहरसिगोन बेखौ बिथांमोना प्रप'जालखौ दैथायहरसिगोन जे थाबैनो जायखिजाया राहायैहाय आसामाव थानाय जे जायखिजाया बे मोनद' हारिनो जे एसटिखौ जनजातिकरणखौ होयो स' बेनि थाखाय बिथांमोना प्रप'जाल हरसिगोन आरोखि स्टेट गभर्नमेन्टनिफ्राय आरो बे लिड खालामगोन डक्टर रनिस पेगुनिफ्राय बेबो सोरबा नुबायनो जोंनि जनजाति मानसिबाव मिथिबायना साननो गोनां बाथ्रा बियो दा जोंनि मानसिफ्रा मा बुजिदों आरो माखौ मिथिगौ दा बेनिखायनो जों खालामफिननो नामा जों डिभाइड आसाम 50-50 जों बिफोर मोननांगोन नामा जोंनो उइ वान बड'लेण्ड होननानै जों सोमावफिननांसिगोन नामा दा जोंनि मानसिफ्रा माखौ बुजिनानै मा मिन्थिनानै दिनै ए औ होनबानो औ होनफायो दाना थ' जोंबो बुजिनांगोन ना रायजो नोंनावबो साननो हानाय मेलेम दं गोहो दं जों बुजिनांगोन जों गासैखौबो जों एसेबां जों डिस्ट्राक्टिभ जों नोजोरजों नायनो नाङा जों बांसिनै जोङो पजिटिभ आरो कनस्ट्राक्टिभ माइन्डजों जों नायनांगौ जों सिन्था खालामनांगौ नोंनि मावनाया नोंनि साननाया नोंनि दा प्रेजेन्ट नों जे मावगासिनो दङ नों जे सानगासिनो दं बे फिउचारनि थाखाय जानांगौ खिन्थु फिउचार जेनेरेसननि थाखाय जानांगौ जाय फिउचार जेनेरेसनाव जोंनि फिसा फिसौफ्रा फैगासिनो दङ बिथांमोननि थाखाय जों गासैबो सिमा एरिया जोंनि हाफोरखौ जोङो सेफटि खालामखानांगौ आरो जों बिथांमोननि सेफटिनि थाखायसो जों खालामना दोननांगौ थारमाने दा दिनैनि थारिखआव बेफोरखौथ' जोङो गोबां माखासे दैदेनगिरिफ्राबोथ' जोङो बेखौ बादा होनो हायोमोन ना मानो हायामोन जाखो हायोमोन जेरै जों मा मिथिगौ बिसोर एसेबां जौगाखानाय हारिलै मिथिबायना बिसोरो लेखायाव फरायाव बिसोरनि मेन्टेलिटि साननाय हनाय बिसोर डेभेलप हारिखा दा बैसोर डेभेलप हारिफ्रा दिनै मानि थाखाय खुथार एसेबां जौगानाय हारिया मानो गाहायाव फैफिननायदों बिसोरो साननो गोनां बाथ्रा बिसोर दिनै गोरलै जाला बिसोरो मानि थाखाय साननो गाहायाव फैफिननायदों आरो गाहायाव फैनानै बे आसामाव थाखानाय गासै मोनजिब्रैथा जायफोरनाखि जनजातिफोर दङ बिसोरनि मासिखौ बिसोर माने सेजोबनो नागिरदों बिसोर थारमाने ओरै गासैखौबो सेग्लाबना लाजोबनो नागिरदों ना सेग्लाबनानै लाजोबनानै जोंनि बेराद जों सौहैया मानो जायफोरनाखि जोङो जनजाति दं बिसोर गोग्लैसोनाय हारि होनना बुङो गोग्लैसोनाय बेकवार्ड माने एरियायाव थाग्रा मानसि बिसोरो ना सोलोंथाइयाव दं मा दं खिन्थु गोग्लैसोनाय हारियाव थादोंबाबो बिसोरो गावसिनि ट्रेडिसनेल आइडेन्टिटि गावसिनि गासैबो सिनायथिखौ लानानै थांनानै थानाय हारिफोर बियो थाखानाय एसटिफ्रा दा बेखौनो बिथांमोना डिमान्ड खालामगासिनो दं अब्ला नायदो नोंथांमोना अब्ला जोङो बिटिसिआव जों देरहाबावगोन बिटिसिआव सोरबा हाग्रामा सिफ जानो हाबावगोन सोरबा लिडारा सोरबा प्रमद बर'आ सोरबा जायखि फैयाथों मानो सिफ जानो हाबावगोन हागोन जुदि बैसोरखौ जुदि गासिबो खालामबाय नायबानो जाबाय नोंथांमोना सोरबा जोंनि बर' मानसिफ्रा बिटिसिआव सिफ जाबाव नामा आरो बे नायगिरिया सोर जागोन आरो जोङो खैफोदा फैखांनानैसो गोदोनासिम जों खैफोद जों सोना लाखानानैसो जोङो सिन्था खालामबा जाया बे समाव उन दाहा खालामना गाबबाबो जों बे समाव मोनफिना राहा मोनफिना मिथिबायना खारन थांजोबखाबाय जोङो आथिं गाजेननायावनो जुदि जों नुखादों मिथिखादोंबा जों बे समाव जों होबथाखानांगौमोन नाथाय जों दिनै जोंनि मानसिफ्राबो लाय होबाय जोंनि मानसिफ्रानो जोंनि गेजेराव सोरबा माने होबथाग्रा ओमफ्राय सोरबा माने मा जासिग्रा बेबायदि थाबायबा माबोरै जागोन दाना पलिटिक्सनि थाखाय गावनि सामान्य सिटनि थाखायनो जोंनि मानसिफ्रा बेबायदि खालामो सिटखौनो हगारलायनो हानाय गोहोआनो गैया जोंनि गेजेराव होमबा बेयाव बिसोरनाव लिडारनि जयग'था थागोनसै अब्ला नोङो जुदि बबेबा मोनसे खाथिराव नोङो जुदि थार दैदेनगिरिफ्रा नोङो जाथिखौ हारिखौ एरियाखौ रैखाथि होनो सानमारदोंब्ला नोंसोर होनांगोन ना जोंनि बिटिसि एरियायावहाय बिथांमोना बेसेबां पपुलेसन दं बिटिसिखौथ' बाद होबावदोब्रा आउट अफ बिटिसि जोंनि बर'फ्रा बेसेबां दङ बुहुत मानसिफोर दङ ना बिथांमोननि सेफटिनि थाखाय सोर खामानि मावगोन ना जों बबेबा इउनिभारसिटियाव जोङो माने एडमिसन लानोसै बबेबा कलेजफ्राव जों एडमिसन लानोसै साख्रि बाख्रियाव जों रिजार्भेसन लानोसै बे रिजार्भेसनाव गासैबो मोनजोब्बाय आरो सेन्ट्रेल लेभेलाव नोंथांमोना नाय सेन्ट्रेल लेभेलाव गासैबो जनजाथिया मोनसेयानोखा खुनु मोनसे फाराग गैया होननानै बाहाय बुंनाय दंखायो अब्ला बबे लामाजों होगोन होयोब्ला बे एखे मुङावनो होगोन ना
एखे धरन जाथियावनो होगोन बा बाखौ खालामना होनो हागोन दा गतिके जोंनि मानसिफ्रा गावनि सात्रनि थाखायल' जानो नाङा आं गोसो गोरबोनिफ्राय खावलायगोन जों दैदेनगिरि सारमोनखौहाय जोंथ' बाथा बुथा मानसि थेवब्लाबो जों एसे एनै साननो बुजियो हिसाबै जों भिडिअनि गेजेरजों जों फोरमायनानै होबाय माने एसे जों बयबो जागर जालायो बेनि थाखाय नङा होमबा बयबो जागर जालायदो जों साननानै सोनो जों गावनि थिंकिंफोरखौ जों साननायफोरखौ नोंहा दिमाग दं माइन्ड दं गोसो गोरबो दं बिखा दं बिख्लो दं नों साननो हायो नों बुजिनो हायो बेखौ जुदि नोङो जुदि राइट टाइमाव नोङो जुदि बाहायनो रोङाब्ला राइट टाइमाव नों साननो रोङाब्ला बिदि खालामबा मा जागोन बिदि खालामबा मा जागोन बेफोरबायदि गासै खोथाखौ जोङो सालिजारि खालामनानै नायाब्ला नोंथाङा दैदेनगिरि जाना माथो लाब जानो आरो नोंदि एसेबां फरायबाय बा रोंबाय बिजाबनि नोंनाव एसेबां नलेज दङ गोबां फोरोंगिरिफोरजों फोरोंजानाय नोंनावबो एसेबो नलेज दङ स' बेफोरखौ नों बाहायदोब्रा मोगथां जिउआव नों बाहायदो खन्थाइ रायथाइजों मोननाय गियानफोरखौबो नोङो बाहायदो मोगथां जिउआव बाहायदो दा दिनै जोंनि गेजेरावहाय नोंथांमोना नाय आसामाव थानाय बे मोन 14टा हारिनि गेजेराव सबसे बयनिख्रुइबो स्ट्रंसिनानो जों दा जों जाना दं बर'फोर जाना दं बिसोरो जुदि बर'आ स्टारिं हमाबानो रावबो गैया बेबायदि अबस्था जाना दं स' रायजो जा नोंथांमोन बुजिनो नाजा सेस्था खालामनो नाजा जायखि जेखि पलिटिकेल हान्जायाव थायाथों मानो थानांगोन खिन्थु जायखि पलिटिकेल हान्जायाव थानानै हारिनि खहा गोनां हारिनि माबा खहा जाथावथाव बाथ्रा दैखाङोब्ला बेफोरखौ नोंथांमोना बादा होनो हानाय जानांगोन जुदि नोंथाङा पार्टियाव जुदि एक्टिभ वार्कारफ्रा जायखि पार्टियाव थायाथों मानो अब्लासो ना बुस्थुआ जागोन होमब्लासो नों सासे दैदेनगिरि होननानै मानिगोन आरो बेफोरबायदि लायोबा जों थाया होननानैबो ओंखारनोबो हानाय जानांगोन नाथाय जोंनाव बेफोरबायदि दैदेनगिरिफोरसो थागोन सोर दङ आंनाव मोनसे कुइसन सोंदों रायजो जादों नोंथांमोन स' बेनिफ्रायनो रायजो जागर जादों आंथ' बिनि दाथ' उफायथ' गैया जों बेफोरबायदि खालामारोब्ला ब्रा जामारोबा जों डिभाइड आसाम 50-50 होनोसै नामा जेबो हागैला